आं मावदोंमोन बिएलटिनि समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो बिएलटिनि केस उथायनाय। बे समाव एनडिएफबि बिथांमोननि जानानैनो फंनैसो खोथा बुंनोसै। दिनै बिथांमोना बर' हारिनि थाखाय 33 बोसोर नांनायनि उनावहाय बिथांमोनहा गावसोरनि जिथु सिमां सुजुनाय आलादा उदां बड'लेण्ड बेखौ मोनदोंना मोनाखै, सभारेन कान्ट्रि मोनदोंना मोनाखै, जोंहा बेजों मेटार गैया। बिथांमोनाबो बर' हारिनि माखासे खैफोदनि समाव बर' हारिजों गसंथानानै बिथांमोननि सेन्टिमेन्टेलजों बिथांमोना बर' हारिखौ बासायनो, रैखाथि होनो, गादब जानाय, नासयजानायनिफ्राय रैखा होनो बिथांमोना आखायाव हाथियार हमना 34 बोसोर नांदोंमोन। नाथाय नांनायनि उनावहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा आसाम सरकार, भारत सरकार आरो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सनजों जालांनाय गोजोन गोरोबथा, बिनि गेजेरजों बिथांमोना दिनैसिमबो जिथु एक्स ग्रेसिया रिहेबिलिटेसन पेकेज आरो साखरिखौ मोननो हायासै। आरो दिनै बिथांमोननि लिडार जाय एनडिएफबिनि मोनसे समनि सेक्रेटारि आरो बिटिआर गोजोन गोरोबथा जायैनि सिगांनि समनि एनडिएफबि फेक्सननि प्रेसिडेन्ट गबिन्द बसुमतारी बिथाङाथ' मावखायासै, इएम फेरेंगा बेबो मावखायासै। दा बेवहायनो दानि जिथु आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा खामानि मावनानै होननानै नाजादों। आरो दा बिथाङा जुदि खामानि मावनानै होनो नाजादोंब्लाबो माखासे बेले बेजे दं। बिथांमोना दिनै मोननै फेक्सनाव गावबाय, मोनसेया इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम आरो मोनसेया एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन। दा बेवहाय बिथांमोननि जिथु एक्स ग्रेसिया मोननो गोनां, जिथु रिहेबिलिटेसन पेकेज मोनजोबनो गोनां, जिथु बिथांमोनहा साखरि मोननो गोनां, दा बेजोंनो लोगोसे बांसिनै गोसो होथावनासिना बिथांमोननि जिथु हाइनियास नन हाइनियास केसफोरा, बिथांमोनहा जे माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा हाइनियास आरो नन हाइनियास केस जानानै दङ। दा बिथांमोननि केसखौ फोजोबनो थाखाय बे एनडिएफबि आफादनि माखासे दैदेनगिरिफोराथ' लाखायासै आरो जाय लागौमोन बेबो जोबथेसालियाव जोबजानानै थानांबाय। अब्ला बिब्दिब्ला जोङो दिनै बर' हारिनि थाखायनो बारग' एनडिएफबिनि माखासे बारग' एनडिएफबिनि बिर जोहोलावजो सोद्रोमाफोरा नांसोमदोंमोनब्ला दिनै बिथांमोनहा जुदि उननि समावबो बिथांमोननि केसा जोबाब्ला आरो बिथांमोननि केसखौ फोजोबनो थाखाय गावसोरनि आफादनि सोद्रोमाफोरानो ज' थालायनानै बे केसनि सायाव बिथांमोना खामानि मावाब्ला आरो दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा खामानि मावना होनो नागिरनायाव बिथांमोना दिनै खौसे जानो हायाब्ला अब्ला जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैला। खिन्थु जाथि हिसाबै बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सरकारनि हेंथायै बर' हारिखौ बुहुमाव गायसननो आरो मोजां जै मै थांना थाहोनोनो बिथांमोना खामानि मावदोंमोन। बिथांमोना सभारेन कान्ट्रि मोनदोंना मोनाखै, आलादा सेपारेट स्टेट मोनदोंना मोनाखै, बेजों मेटार गैया। खिन्थु दिनैनि समाव बिथांमोनहा सरकारजों आखाइ दैखांनानै दिनै मोनसे सान्थि गोरोबथायाव फैबायब्ला बिथांमोननि थाखाय बिथांमोननि जिनाखि केस जानानै दङ, जिनाखि एमअएसफोराव लिरना लाबोनाय बेफोरखौ मोनजोबनांगौ होननानै जों सानो। नाथाय गावसोरनि गेजेरावनो बेबायदि अनलायनाय गैयाब्ला, खौसेथि गैयाब्ला जों मालाय मा बुंनो। आरो बिस्वजित सार बिथां बुंनायाबो जाहैजोबाबो जानो हागौ, मानोना गावसोरनि गेजेरावनो खौसेथि गैया। दा बेखौल' बुंबाय। गबिन्द बोराइमोनहा माब्लाबाबो बेबायदि खामानि मावग्रा नंखाया। दा बेखिनिखौ बुंबाय। उननि समाव नोंथांमोनहा दिनै जिबायदि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन दादों, बे जुदि मोननैबो थानानै बे नोंथांमोननि समयसाखौ खनसेनो जयै थांनानै सरकारनिसिम फोरमायथि हैयाब्ला अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि गोरोन्थिखौ नोंथांमोनानो मावनानै लादों होननानै जोंबो साननांगोन। जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया। नोंथांमोना एक्स ग्रेसिया मोनबाबो जों मोना, नोंथांमोना रिहेबिलिटेसन पेकेज मोनबाबो जेबो मोना, नोंथांमोना साखरि बाखरि मोनबाबो जों जेबो बेनिफिट जाया। नाथाय जों बेखौसो लुबैयो, नोंथांमोना जे दिनै जुदि बे एमअएसनि गेजेरजों, बे दफानि गेजेरजों सोरबा सासे सानै एनडिएफबि न'खरफोरा साखरि मोनोब्लाबो बा बारग' एनडिएफबि सेंग्रा सिख्लाफोरा सोरबा साखरि मोनोब्लाबो नोंथांमोननि न'खरानो मोजां जागोन। बर' हारिनि न'खराव मोनसे गोरिबथार थासारिनि न'खरा मोनसे समयसाया जोबगोन, जों बेखौसो हास्थायो। दा नोंथांमोना जिखि साना जों बेयाव बुंनांगौ खोथा गैया। खिन्थु ज' जानो हायोबा मोजां, बेखौ खावलायहरबाय। गोजोन्थों। अदेबानि जुदि नोंसिनि गेजेराव सोरबाया जुदि आंखौ दाय होयो जे बे मानो हाबसननांगौ, बियो सोर एनडिएफबिनि जे जोंनि एनडिएफबिनि जेंनानि खोथा बुंहैनो,
बिनि खोथाखौलाय जोंसो मावगोन माने बेबायदि जाबाय थायो आरोखि ओंखायनो आं बारे बारे बुंदोंमोन जे माने नोंसोर जुदि खौसे जाया आरो नोंसिनि जेंनाखौ मावनांगौ होननानै जुदि मोनसे मदाव फैया अब्लाथ' सोर भिक्टिम जानो नोंसिनि थाखाय गाबोन आंखौनो बुंगोन जे दालालि खालामदों माबा माबि खालामदों बेनि उनाव बयबो NDFB जायफ्रा थांदोंमोन बिथांमोना नङा बेबायदि गैथारला जोंना जोंनि खामानियावल' जानांगौ आंलाय माला रायलायामोन 1 बोसोर आगोल रायलायदोंमोन होनबाय हाब बेथ' माने बिराद गाज्रि ओंखायनो मा रायलायामोन बिसोर खुगाजों बुंबाय नाथाय लिरनाय माइनुट जेबो गैया बेनाव बिसोर बुंबाय दे सानसे फै एसेम्बलि जानाय समाव आं चिफ मिनिस्टारजों खेबसे नोंसोरखौ देखा होगोन बे दिननिफ्राय आङो साखि जानानै थागोन आरो आं बुंफाबाय थागोन आरो बे खालि बिसोर थांबाय चिफ मिनिस्टारजों मोगा मोगि खालामबाय लोगो लोगो चिफ मिनिस्टारा नाथाय बहुत रेसपन्ड होबाय बिसोरखौ नोंसिनि खामानिया थालांगासिनो दङ र' दिनै रायलायनानै लाब गैया अफिसारफोरखौ आं लाफाखानानै रायलायाबा नोंसिनि खामानिया जेबो जानाय नङा गतिके साननै सानथामनि उनावनो आं लेंहरगोन बेनाव सानसे तारिख होबाय आरो बे तारिख खालि माने बिसोरखौ लेंहरबाय बेनाव आंखौबो चिफ मिनिस्टार बुंबाय सार नों थाफायाबा जानाय नङा बे बिदिनो थागोन आं स्पिकारा बोरै थांनो बेवहाय होनना ओमफ्राय बिनाव नङा नों फैयोबा जों CMनि चेम्बाराव नोंखौ माबानानै दोनगोन बिनि उनाव माने बिसोरो रायलायगोन गतिके बायहेरायाव माबा खालामा नोंनि थाखाय बेबायदि जों खालामो थेवबो नोङो फै बिनि उनाव नङा खोथाखौ खोन्थानि नङाबा आद्रा जाबा दाय जालायगोन बुजिबाय बिनि उनाव आङो माने CMनाव बिथांमोनखौ माने थांफाबाय आंबो बिनि उनाव CMजों रायलायनायाव आंखौबो लेंहरबाय CMआ फैबायबा दे एखेलगे थानो हासिगोन बेवहाय रायलायखालि बिराद मोजां जादों जे 1 नम्बरानो जाहैबाय जे बिसोरनि केस उइड्रल आरो बे केसखौ बोखांफिननो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय पाब्लिक प्रसिकिउटर बेवहाय होसिगोन 1 नम्बर सासे होनो बुंबाय थादों अलरेडि खिन्थु बिसोर अलरेडि केसखौ माबा खालामबाय थाखादों मदद खालामबाय थादों मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारिखौ सायख'नायनि बेलायावबो बिथांमोना जेरै हागौ मददखौ होगोन आं बुंदों दा बिथांमोनखौ जे उकिलनिफ्राय मोनथिनानै ला जे रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव सरकारनिफ्राय माबायदि माने मदद नांगौ उकिलनो जाय उकिला नांगासिनो दङ बे मथे जोङो खालामनानै होगोन बिनि उनाव बिसोरनि जिथु माने मा होनो एसग्रेसिया बेखौ रायलायनाय जाबाय दा बेसेबांबा 100 थिग जानानै दङ बिथांमोना जेखौ हरदों बिनि उनाव मोनसेया जाहैबाय जे साख्रि बाख्रि होनायनि बाथ्रा दा बैसो गैया दा बे बैसो गैयैफोराबो मावगोन होनदों आरो दाख्लै चिफ मिनिस्टारा बेयाव खोथा होबाय माने खैजन जागोन होनदोंमोन 500 जनसो जागोन होनदोंमोन जायफ्रा एज दं बा क्वालिफिकेसन दं बा माबा दं दा चिफ मिनिस्टारा दा लिस्टखौ बिबाय बे मथे बियो नायनो नागिरदों जे बिसोरखौ होनो आरो दा पुलिसाव जिथु रिक्रुइट जाबाय थादों बे पुलिसनिखौ चिफ मिनिस्टारा माने बुंबाय जे बेवहाय जेसेबां माने एप्लाइ खालामनाय दं बिसोरनि माबाखौ माने हर गतिके पुलिसाव बिसोरखौ माने जोङो सोनि आरो बे मथे दाख्लैहाय बिथांमोना आंनो ज' हरबाय आरो ज' हरनायखौ आङो DGPनो साबमिट खालामबाय दा DGPआ होनदों सोरबा जुदि इन्टारभिउ माबा माबि होनायाव दिगदार जादोंबा बेखौ माने एक्सट्रायै ड्राइभ खालामगोन आरो सोरबा थालांदोंब्ला आरो सोरबा फाबा माबायाव खेलिमेलि जादोंबा एक्सट्रा NDFB हिसाबैबो माने लाफिनगोन आरो जुदि बिसोरनि इन्टारभिउ माबा जायाखैबा दा 2% बेबायदि माने आन्डारग्राउन्ड माने जि सारेन्डारफोर जादों बा मेन स्ट्रिमाव फैदों बिसोरखौ होनायनि थाखाय खथा दङ आरोखि दा दाख्लै बेवहायनो माने NDFBनि जेफोर पुलिसाव एप्लाइ खालामदों बिसोरखौ होनो होनबाय दा जेसेबां इन्टारभिउ होदों बेखौ आं बिहरदों 4 ग्रेडनि माने NDFBनि जि दं बेखौ चिफ मिनिस्टारनो होनाय जागोन गतिके चिफ मिनिस्टारा एक्जिस्टिंआवबो हयथ' साफा सानै स्पेसियेल बे खथाखौ बानायनानै हयथ' होनो हागौ आरो स्पेसियेल कनसिडार खालामनो हागौ बे मथे NDFBनि माबाया दा मोजां मोनसे पिकआपआव लाबाय नाथाय बिथांमोननि गेजेराव आरो ग्रुप जालायलायबाय दा ग्रुप जालायोब्ला सरकारा प्रब्लेम जायो जे सोरबाया रायलायबाय थानायाव सोरबाया जेरै माबा मोनसे बुंस'योबा बिसोर मावालासिनो थायो आरो जे नोंजों मानो गाज्रि मोनजानो दा प्रब्लेमा जाहैबाय NDFBनि गेजेराव नाथाय अफिसारा मानो बिसोर थिग नङा बिसोरनि मथे थांनाङा आरो बिसोरबो नङा जोंसो आसल बेखौ अफिसारा मानो खोनासंनो ओंखायनो अफिसारफ्रा बुंगोन मन्थ्रिया बुंगोन चिफ मिनिस्टारा बुंगोन नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै आरो बे ज' जानो हायाब्ला थांबाय आरो 10 बोसोरावबो जेबो जानाय नङा ओंखायनो जि लाइनजों खारबाय थादों बेजोंनो थांनांगौ जोंनि पारपासा जानांगौ जोंनि NDFB बिदा फंबायफ्रा फुललि फ्रि जानांगौ खारन केसआ सासे मानसिनि जिबनखौ धंस' खालामो दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि न'खरा मा जागोन गतिके जों केस उइड्रला जेरैखि जायाबाबो जानांगौ नांगौबा रसा नांनानैबाबो जेबो नङा बिसि फिसा लानानै थागोन नाथाय
केसनि थाखाय जुदि खारखोमानाङो जेलाव जुदि थाहैनाङो बे न'खरा मा जागोन जेराव जोंनि गोरोबथायाव केसखौ बोखांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जों थाबैनो मावनानै प्रसिडिउरनि गेजेरजों सरकारा नटिफिकेसन होनानै बेखौ उथायनो हाया सरकारा जेखौ अजद गैला बेखौ कर्टआवसो सरकारनिफ्राय माबाफोर दंबावो नामा होननानै सरकारनि उकिलखौ सोङोब्ला जोंहा जेबो गैला होननानै डिसपज खालामनांगोन उथायनांगोन खारन बिएलटिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो बेयाव आं गावनि जे रल लादोंमोन आरोखि आंनि जाहैबाय जोंनि सोर माने मावगोन जेन'बा बिएलटिनि बेलायाव आं मावबाय थादोंमोन गासिबो बयबो मिथिगौ बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं मावबाय थादोंमोन आरो आंजों लोगोसे बै समनि एमएलएफ्रा बै समनि मन्थ्रिफ्रा जेब्लानो नांगौ बिथांमोना मदद होफाबाय थादोंमोन आरोखि आरो काउन्सिलनिफ्रायबो फुल्लि मदद होबाय थादोंमोन बै समाव आरोखि आंखौ आरोखि माने आं दा बुंना लानाय बायदि जायो आरोखि आं मावदोंमोन बिएलटिनि समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो बिएलटिनि केस उथायनाय बेखौ आं मावदों मावनाया गासिबो मावदों खिन्थु बेवहाय सानफ्रामबो जि अफिसियेल माने खामानिफोर थालांनाय मानाय नटिफिकेसन होनाय माखौबा माने सोरजोंबा माबा मोनसे कनसाल्ट खालामनाय बेफोर खामानिखौ आङो कोअर्डिनेट खालामबाय थादोंमोन आरोखि आं मावदों होनबाथ' बे उचित नङा बे जाबाय आफाद बा जाहैबाय ज' जोंनि दैदेनगिरि नाथाय बेखौ मावनायाव आं निजे दङमोनखाय बे प्रसेसखौ आं मोनथिगौ आरोखि आरो बेखायनो आं होनबाय थादों जे दिनै अन्तत आरोखि एनडिएफबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनांगौ हाजार होन जायखि जेखि बुं बे एनडिएफबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जेनि थाखाय ओंखारदोंमोन जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो मा होनब्लाबो नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय बे जाथिनि थाखाय सोरखौबा मानोबा धमखि होनानै केस गोलैदों नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय नङा बेखौ जोङो माबोरैहाय मोजाङै मोजां मेन स्ट्रिमाव लाबोदोंल' होनबाथ' जानाय नङा साभाबिक जिबन जात्रा माने मा होनो साधारन भाबै जाहाथे जिउ खुंनो हायो बेखौथ' जों खालामना होनांगोन